जापाननि सासे सुबुङा माने आसामाव फैनानै बर' भाषा रायज्लायदों लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायगोन सिगां। खुलुमबाय सार खुलुमबाय। आं जापाननिफ्राय फैनायनि आं जापाननि राजधानी टकिअ'नाव जोनोम जानायनि दालाय पश्चिम जापाननि पश्चिमावहाय थायो। माने दा आं मिमासाका इउनिभार्सिटिनि भाइस प्रेसिडेन्ट माने बे एप्रिलनिफ्राय प्रेसिडेन्ट जानायसै। ओमफ्राय बे 20 बोसोर सिगांनिफ्राय नेपाल थांनानै नेपालनि बर' रावनि अनुसन्धान खालामदों। ओमफ्राय बे आंनि बर'आ आसामनि बर' रावनिफ्राय एसे फाराग थायो ना, बे नेपालनि डिफारेन्ट उच्चारणबो फाराग, सोदोबबो फाराग थायो ना। गुसुं जायो। आं गाबा ना आसाम हायबो थांबाय, गाबा थांबाय, हेब्बा गुवाहाटीबो थांबाय, गुवाहाटी इउनिभार्सिटि दं ना। जापाननि सासे सुबुङा आसामाव फैनानै बर' भाषा रायज्लायफैनाया जोबोद गोजोनथाव बाथ्रा लोगोफोर। गोजोननाय मोनदों आङो, माने गुबुन कान्ट्रिनि मानसिया आसामाव फैनानै बर' भाषा रायज्लायनाया खोब माने बाख्नायजाथाव लोगोफोर। नाथाय जोंनि आसामनि बर' सुबुंफ्रासो गावनि भाषाखौनो रोङै सुबुंफोर दङ लोगोफोर। दा बेनो लोगोफोर, जोंनि आसामनि सुबुंफोरा गुबुन कान्ट्रियाव थाङोबा जेरै जोंनि भाषाया सोलिया, बर' भाषाया सोलियो आरोना लोगोफोर। नाथाय गुबुन कान्ट्रिनि मानसिफ्रा जोंनि आसामाव जुदि फैयोबा जोंनि भाषाखौ मानो रोङा? जोंथ' रायज्लायथारनांगौ दस्रा कान्ट्रियाव थाङोबा, जोंनि भाषायाव सोलिया। नाथाय बै कान्ट्रिनि सुबुङा आसामाव फैयोबा जोंनि भाषाखौ मानो रायज्लायफैया? रायज्लायहोथारनांगोन, मिथिबाय? फोरोंथारनांगोन रायज्लायनो, मिथिबाय? जोंनिया मा, जोंनि बर' सुबुंफोरा सोरबा जुदि बबेबा कान्ट्रिनिफ्राय फैयोबा गावनि भाषाखौसो सिगां रायज्लायग्रोनांगोन, अब्लासो सिनायथि जागोन, भाषाया सिनायगोन, बर' होननानै सिनायगोन। दिनै जोंसो बर'आसो उल्था गुबुन जाथिनि भाषाखौ रायज्लायग्रोयो लोगोफोर। जायनि थाखाय बर'आ एसामिस लोगोआरि ना मा होनदों? एसामिसआ बर'आव लोगोआरि हिसाबै रायज्लायजायो ना बर' भाषाया एसामिस लोगोआरि हिसाबै रायज्लायजायो? नोंथांमोना खोन्थाहरलाय बबे मोनसेया? दा बेनो, माने बर' सुबुंफ्रासो माने मालायनि भाषाखौ रायज्लायो आरोना, गावनि भाषाखौ दोनथ'नानै मालायनि भाषाखौसो रायज्लायग्रा बर' सुबुंफोर दङ, दासिमबो दङ, मिथिबाय? खिन्थु बर' सुबुङानो गावनि भाषाखौ रोङैबो दङ, मिथिबाय? दा बांद्राय एसेबांनि बुंनांगौ गैया, बुङोबा दानो बायदिसिना होनलाबायगोन, माने पलिटिकेलनि बाथ्रा माबा माबि होनदेरलाबायगोन आरोना मानसिफ्रा। बेखौ आं बांद्राय बुङाखै, माने आं गोजोननाय मोनदों सासे जापाननि सुबुङा आसामाव फैनानै बर' भाषा रायज्लायनायखौ, माने आं बिराद गोजोननाय मोनदों आरोना। दा जोंनिया मेना बेनो लोगोफोर, गावनि लेंगुवेजखौ जुदि रोङाबा जेबो मुलाम्फा गैया, मिथिबाय? आरो रावबो नोंखौ सिनायनाय नङा, बर' होननानै सिनायनाय नङा आरोना। बेनिखायनो बिमानि रावखौ नोंथाङा रोंग्रोथारनांगोन, मिथिबाय? आरो जोंनि रावखौ जाय सुबुङा बर' जानानै रायज्लाया बे सुबुङा बर' जानाय नङा। आं बर' होननानैबो बुंनाय नङा बे मानसिखौ। बेनो लोगोफोर।